Hello friends, bye welcome to my YouTube channel. दायो जोङो उदालगुरियावहाय आसाम फरेस्टनि रेलि खारनो थांगासिनो दङ। स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ माबायदि जायो। स्टार्ट खालामनोसै। लेट्स गो। लस जासिगोन नामालै नोंहा सासेनि सिट। स्टेशनाव थांगासिनो लोगोफोर बिसनाथ सारिआलिनिफ्राय गाखोगोन जोङो बिसनाथ सारिआलिनिफ्राय थांगोन उदालगुरियावहाय आसाम पुलिस लस जासिगोन नामालै नोंहा सासेनि सिट। दाला गोजा माथो मा? ओइ मा खालामदों? मा खालामदों? उदालगुरि स्टेसन फैबाय दायो बिराद भिरखा माने गासिबो फरेस्टार गोजाखा एकदम फरेस्टार सब फरेस्टार प्लेटफर्म भित्र एकदम लास्टतिर आउ न सब फरेस्टार सब फरेस्टार दायो जोङो उदालगुरि स्टेसननिफ्राय ओंखारनानै ससे थाबायबाय दसेनि उनाव फिल्म मोनहैसिगोन थांगासिनो रुम भारा लायनोसै दिनै गाबोन फुङाव मोजां उन्दुना लानोसै मोनानि 6टा बाजियाव होलां 6टा ना बेसे थांगोन 1टायाव हरनि 1टायाव थांसै लाइन जाहैनोसै फुंनि 1टा फुंनि 1टानिफ्राय लाइन जाहैनोसै हरनि 1टायाव हरनिसोब्रा माबा फुंनिसो फुङानो जाहैबाय अखा नायखाबाय नालाय दायो स्टेसननिफ्राय थाबाय उदालगुरि टाउन सफैबाय उदालगुरि टाउननिफ्राय ससे थांनानैनो जोंनि रेलि फिल्ड दङ बिराद फिल्ड खाथियावनो जोङो रुम थाहैनोसै आरो दिनै ओमफ्राय गाबोन फुंनिफ्राय लाइन थानानै गाबोन खारनोसै स्टार्ट खालामनोसै रेलिखौ नायदो लाइनखौ बिनिफ्रायनो लामा गोजाय ओरैजाय सिङाव हाबबावनायसो दंबावो आरो लामानिफ्रायनो बिराद गोलाव बुस्थुआ फिला बैयावसो लामाजों नै बुंजोब्बाय गिदिंलायबावनायसो जोंना नोंथांमोना लास्ट बाजार हरनि 7टायाव फैबाबो जों बेयाव लास्टआव सफैदों जै जादों स्टार्ट खालामबाय माथो नुराखै माथो खारनायखौ नुरालै बे माबाया सिया फरेस्ट गार्ड नोंथांमोन मा खालामफैदों है मा खालामफैदों जोंलाय फैसा रानदों फैसा दायो खारनाया स्टार्ट खालामबाय बांद्राय लासै खारबा जायालै फार्स्टआव एसे बोखानांगौ लास्टआव बारायनो हायाना बारायनो सानबाबो थालांबायसो थायो फाग्लासो टाइम तो फिक्स कर दिया लेकिन 14 मिनिट 4 किलोमीटर जाबाय नङाबा 20 किलोमीटर तो पूरी किस तरीके ना खेल इयावनो टाइमखौ मोनसे सोर दं इयाव खानोमोन दं कान्त रुपन चित्र बेलटा शरत ओमफ्राय प्रबिन दैमारि बङालि बायदि खारनो हायो गोलाय गोलावना प्रबिना जोंनियाव 17ल'सो फैयो
जोंनासो मालाबा अट'गाम थांफ्लांलाङो रागा जोंबा लं जाना ओमफ्राय नैयाव हले मा जागौमोन मिथिलामोन आरो थांखागौमोनलै माबा आं क्वालिफाइ माबाखौ एक्सिलेन्टखौ मारिगोन गासिनो आंबो खारनाया जाबा बेयाव एक्सेलेन्ट मोनसे एक्सेलेन्ट नङाबा फैयानोलै एनपिडिया नै इखौ नायब्रा इनो माबायदि खारदो फाग्लाया ओइ सफैबाय बैयो अ बबे आया भिडिअ लानो होआ गेजेरजों खारबोदों खोमा इयो गेटनि माबाजों सिंजों सफैफिनसिगोन नामा सासेया नै प्रबिना बारबाय ओइलाय गुफुर गाननाया बांद्राय स्ल' खारदोलै इसोर प्रबिना इसोर स्ल' खारदो इनो रखम नामा बारलामा हान्थामेलखौ बारलांबाय खिन्थु सासेयाथ' जालाबो माथो इनि माब्राबला होबायसो सोरलाय गुफुर गाननायलै मालाय होथेखादों जों होथेखादों हाबबेन माथो सानै एक्सिलेन्ट है गैया एक्सिलेन्ट फागनैयानो खारबाय हाबबाय बाला है फागनैसो फागनै फाखोनै बिदिबा बोरै जानांगौलै जोंनो हायो सात फाग गोजौ खारदों बिसोर जोंनिसायबो अर्डिनारिसिनब्रा मोनहैबायनो सिगाङाव मोनहैबावबायसो रावबो फाग्लाया फुटां होबाय ना नै ओमफ्राय आं होननाया ओइलाय थार्डआव दं हार्डआव दं बेरा खारनो हायो बेबो खोरो रुखना फैगोन र' रुपना फैगोन मानसि लासै खारदों बेलाय फागजां होबाय ना इयो बैथिं फैनोबा ओइ नै माबा प्रबिनासो बारगोरलायबाय सिगाङाव सोरलायखौरा आया रुपना मासि लासै होदो जानो ओंखाम जानानै हेल' जालाय नै उदालगुरियावसो दं सिक्रुआ बारबायलै खान्थाव दुरबल जाबायलै बिसोरो मामोन खान्थावआव माथो होदों माथो बांद्राय स्ल' जादोलै हरबायालै लुंथां खारजालाय खिन्था फरेस्टनि माबा खारनायाव फैदोंमोन फरेस्टार जाबायलां फरेस्टार जानो फैदोंमोनलै बैफोरखौ बिखायावनो ओंखारहैनांगोन नामालै माथो थिफाखा हाथार जानो दाहाय थांसै मोनायाव बैयो जिरायना थानाया लांथिसो बिराद गराय बायदि खारदों जोंनि खारनायाव खेला 11 मिनिटआव हाबदों खेला 11 मिनिट 7 सेकेन्ड नाम हाबदों बिसनाथआव माथो एक्सिलेन्ट थांगोन ना मोजां माबा खालामबा 11:32 नङा माने मार्गा होमबा बैनानो फार्स्टआव खारनाया फार्स्ट ग्रुपआव माबायावनो खारदों ना 11 मिनिट 15 सेकेन्डआवनो हाबदों बे खोरोमा खिन्थु मिया हाइसारना गस्ला गुदुं ना माबाया 35 ना जानो खाथिनि 35 थिगानो गाज्रि नङा 35 गाहाम मोननानै आरो एग्जामाव 25 मोनबानो जाबायना रिटेनाव 25 मोनबानो जायो काटअफ बेसे थांनांगौलै बियो पस्ट खमना मोजांजों खारदों खान्थ'आ अन्थाइ दंलै फिसा फिसानो माथो बुरजासिन लाबबाय एबार नै बारनायनिफ्राय 6 जन लाबोदों एबार ओंखायनोथ' बेयाव बुरजा जाफैदों नै थाब जागोन बिसोरो थाब नायलांनांगौ मालायनि मालायनि बेगर नायग्रा जोलै आंनिखौ दागो थानायखौ सोंलायगोन आरो बे मा जानाय सोंलायगोन आरो बे माबायाव बस्थायाव एसे दागो दंमोन ना बेसे मोनखो हो 30लै 30ल' फाग्ला खारनाय खारदोलै कर्टआवसो थाफैबाय नङा बैसोरो खिजानि गिदिंखौनो हायाखै दां नोंहालाय नों बुंनाया लांथिया ओंखायनोथ' बैसोरो खिजानि खारनो हायाखै खोमा हादों बिनि सिगांनियाथ' हादोंना खान्थ' रुपनखौ नुलांग्रा माथो ओरैनो रुपनजों प्रबिनखौ गारलांबाय लासै खारदोंलै रुपना रुपननि लास्ट फागखौ नायबानो जाबाय दा
फागबा जाबायना टाइमा बेसेबां जाखो ना अफ खालामदोंमोन अफ खालामदोंमोन ना